खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 1 जुलाइ 2023 बाराय जाबाय सुनिबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खारुपेटिया ओनसोलाव सासे 13 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ सोरबा स्टेमनि दुथां सुबुङा गोदोनानै गारामाखौ आफ्लंनानै इनाय बुथारनानै गामि साखाथियावनो गारना दोनदों। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव थांनानै गोथैसोखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। बुथारजानाय गथ'नि मुङा जाबाय हार्षित जैन। लकेलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला हार्षित जैनखौ बिनि बिदा नामान जैनआ बुथारदों होननानै सन्देह खालामनायनि उनाव पुलिसा नामान जैनखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रा आरो गरचक पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै स्टेट बैंक अफ इन्डियानि एटिएमनिफ्राय रां खावनो नाजानाय गासै 3 सिखावफोरखौ उदाङै खावबाय थानाय समावनो एरेस्ट खालामदों। हमजानाय 3 सिखावफोरनि मुङा जाबाय रितेश राजा 26 बोसोर बैसोनि, देवानन्दन कुमार 26 बोसोर बैसोनि आरो प्रमद सिंह 32 बोसोर बैसोनि। लोगोसे बिसोरनिफ्राय एटिएमखौ खावनायाव बाहायनाय गोबां आइजेंफोरबो बोखांनो हादों। त्रिपुरा पुलिसा ड्राग्सनि बेरेखा गोख्रों सिग्रोमनानै 3 कोटि रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 2 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय महाबुल आलम 38 बोसोर बैसोनि आरो पिकलु भुमिक 38 बोसोर बैसोनि। नांथादों दैमा गेजेराव सासे सुबुङा नांथादों। दैमाया देरबाय थादों आरो दैया फैबाय थानाय समाव बे नांथादों। मध्य प्रदेश रायजोनि सेवनियाव दैबाना जानायनि जाहोनाव सासे सुबुङा दैमा गेजेराव नांथानानै दैमा गेजेराव थानाय फांसे दंफांनि सायाव गाखोना थानायखौ खौरां मोननानै इन्डियान एयारफर्सनि सान्थ्रिफोरा हेलिकप्टार लाना फैनानै जाथायथिलियाव थांनानै बे सुबुंखौ रैखा खालामफिननो हादों। दैमा गेजेराव नांथाना थानाय सुबुंनि मुङा जाबाय शम्भु काहार 40 बोसोर बैसोनि आरो शम्भु काहारआ गोबां घन्टासिम दंफां सायावनो दंगासिनो दंमोन। उनाव मणिपुर रायजोआव जानाय दुंहाव थासारि आरो हारियारि दाङाबाजि जानाय जाथाया दासिमबो जोबाखै। बे दाङाबाजिया सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो मणिपुर रायजोनि चिफ मिनिस्टार बीरेन सिंह बिथाङा गावनि चिफ मिनिस्टारनि मासिखौ एंगारनो थाखाय लाइजाम होनायखौ आइजोफोरा खुद्रि सानानै लाइजामखौ बिसिफ्लेजोबदों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थालिगावनि टाउनशिप आरसीसी नब्लाङाव मैया बिटिआर ओनसोलाव बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोलोंथाइ बिथांखिखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बिटिआर सोरखारा गोबां हाबाफारि रनसायदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि मन्त्रि केशव महन्त, एमएलए जयन्त बसुमतारी आरो गोबां बिफाननि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बारग' काउन्सिलर आरो एपिसिसिनि मेम्बार सिबिका बसुमतारी बिथाङा आथिखालि गोदानै ओंखारनाय डिलिमिटेसननि सायाव गोख्रों बिबुंथि दं। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे गोदान बियाब दानायखौ जोङो बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया आरो एसटिफोरा खौसे जानानै बेखौ गावनि साननानै होबथानांगोन होननानै रोखा बुंथिदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। दिनै डिलिमिटेसना खसुरा ओंखारदों। ओंखारनायजों लोगोसे दिनै गहपुर समस्तिया बुंनो थाङोबा मोनसे सेटेलाइट बादि बिसोर सेलेक्सन खालामदों। जोङो बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया। मानो होनना बुङोबा दिनै पुलिस मनिया काहा लखिमपुर बर्डारनिफ्राय सेलेक्सन खालामदों। बिदिनो सनापुर पन्चायत आरो गपालपुर पन्चायत लोगोसे बालिजान पन्चायत जोंनि एसटि जेराव बर' माहारिफोर दं एसटिखौल' बिसोरो थख' सेटेलाइटफोर बादि बासिनानै बिसोरो दिनै जोंखौ बिहाली समस्तियाव जोंखौ सरजाबहरदों। दिनै जों बेखौ बोरै जोङो गहपुरनि मोनसे 78 कन्स्टिट्युन्सिनिफ्राय जोङो बेखौ जों बोरै मानिगोन? जोङो बेखौ खिथियाव जोङो गनायनानै लानो हाया आरो जोङो बेखौ मानिनानैबो जोङो लाया। मानो होनना बुङोबा जोङो बेखौ दैथान हरनो सानो जे जोंनि इलेक्सन आयगनिसिम बिथांमोना 11 तारिखनि सिगांसिम जोंनिफ्राय कमेन्ट लागोन होनदों। बिनिखायनो जोङो दिनै बे कमेन्टखौ होनो सानो जे आङो सासे गहपुरनि आइजो जानायजों लोगोसे
सासे आङो कंग्रेसनि राजीव नि एपिसिसि मेम्बार जोंनि फुब सयदार ब्लक कंग्रेसनिफ्राय जानानै आङो दिनै बेखौनो बुंनो सानो जे जोङो बिहाली समष्टिजों एसिजों सरजाबहरनायखौ जोङो गोजोननाय फैयाखै आरो जोङो बेजों लोगोसे जोङो गनायनानै लानो हाया। मानो होननानै बुङोबा दिनै साननानै नाय जोंखौ सेटेलाइट बायदि सेलेक्सन खालामस्लाय बिहाली समष्टिनि खाथियाव जेफोर पन्चायतफोर दंमोन नैबे पन्चायतफोरखौ बिसोरो बिहाली समष्टियाव जुदि पपुलेसना खम जादोंमोनबा बे पन्चायतफोरखौ थख'यै बिसोरो दानख'नानै लाङोबा गाहाम जागौमोन। मानो होननानै बुङोबा दिनै जोंनि किसु जोङो बहुत गफुरा दिनै मोनसे एसटि रिजार्भेसनखौ सिन्था खालामनानै दिनै बिसोरो जोंनि बर'फोरखौ दिनै उत्तर आरो दक्षिण मोननै साइडआव जेरै एसटिफ्रा दङ दिनै दक्षिण साइडनि एसटिफोरखौ दोननानै उत्तर साइडनि जेसेखिनि बर' पपुलेसनफोर गामिफोर दंमोन नैबे गामिखौल' थख' बासिनानै बिसोरो जोंखौ बिहाली समष्टियाव दिनै सरजाबहोदों बे एसि। दिनै एसि जानायनि लोगोसे जोंहा बहुत साननो लगिया दिनै जोंहा जोंनि बर'फोरनि थाखाय बा जोंनि एसटिफोरनि थाखाय भबिष्यतावबो जोङो एसटिनिफ्राय सोरबा एमएलएफोर जानो गोनां दङबाबो जेनेरेल जानायजों लोगोसे जोंनि एसटिफ्रा बा जोंखौ सरजाबहोनायजों लोगोसे बिहाली समष्टियाव एसि जानायजों लोगोसे जोंहाथ' बेयाव जेबो मोननांगौ मोनथायबो गैखाला आरो जोंखौ गहपुर समष्टिनिफ्रायबो हरनायजों लोगोसे जोंहाथ' मोनथायथ' गैखाला। बेजों लोगोसे दिनै जोंखौ मोनफ्रोमबो जोंनि एसटिनि मोननांगौ मोनथायफोरखौ बनसित दिनै जोंखौ खालामदों। बेनिखायनो जोङो बेखौ मालाबाबो जोङो गनायनानै लाया। मानो होननानै बुङोबा इयुननि आरो दिनै बै समाव जेब्ला 2001 सनाव जिफोर पपुलेसन डाटायावनो दंखायोमोन जे बे समाव जोंनि एसटि पपुलेसना बुरजाखाय दिनै जोंखौ बे गामिफोरखौ सेटेलाइटफोर बायदि हरबासो गहपुर समष्टिया मोनसे जेनेरेल समष्टि जाथों होननानै दिनै हुसुरा खालामनानै होदों। होनायनि लोगोसे जोङो बे हुसुराखौ जोङो खिथियावबो जोङो गनायनानै लाया। बे खामानियाव सोरनिबा खैसार दं होनना सानो नामा? जोङो बेखौ जोङो खैसार दं होननानै सानो। मानो होननानै बुङोबा दिनै बिजेपि गभर्नमेन्टआ बेखौ खालामदों होननानै जोङो सानो। गाव गावनि जेनेरेल पन्चायत खालामोबासो जोंखौ एसटिनिफ्राय बनसित खालामनो हायोबासो बिसोरो गावसोरनि इस्सा मथे सालायनो हागोन होननानै दिनै जोङो बेखौ बिजेपि गभर्नमेन्टआ खालामदों होननानै जोङो सानो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।